Hello vlog, welcome to my guys. Ubiau numurda. Gurlap. Tato jangan logoफोर ओमफ्राय so hello guys. गिबि-गिबियावनो नोंथांमोनखौ आङो माघव फोरबोनि गाहाम हामलायनाय थाबाय। दा फार्स्टआवनो नै जों गामियाव बेवहाय फैसा रानदोंमोन दहाय मिटिंआव रायजोनिफ्राय ओमफ्राय बेयाव दायो नै मानसिफ्रा अमा बेदर थिगसे बायनानै लांजोब्बाय। बेसेबां मोनखो? Gurlap. Hello vlog, welcome to my guys. Belagur नै जोंना फिथा देनो फैबाय माने फिथा देनो नागिरदों आयंजों माइजों ओमफ्राय नै माने मागो नालाय फिथाथ' जानांगोन लोगोफोर ओमफ्राय फिथा जानो थाखायथ' फिथा देनांगोन ना माने अन गुन्दै देनो नागिरदों आइजों आयंजों ओमफ्राय आरो इखिजाय नै आबैया इखिजाय सालिग्रा आरो अन गुन्दैखौ सालिनांगौ ना अन गुन्दै सालिग्रा आबैया ओमफ्राय नै नायदो आबैया सालिगासिनो ओमफ्राय लोगोफोर जोंना बिदिनो जायो आरो सानफ्रामबो बोसोरै माने जमा जमा फिथा देनाय फिथा सालिनाय ओमफ्राय दा नैखिजा नायदो आइमोना दे देदो माखौ नायबाय थाखो जल्दि जल्दि दे दा लोगोफोर जोंना बेबायदिनो देयो आरो उलाराव बेखौ उलार होनो ओमफ्राय जोंना बै आथिं गाग्राया बेयो गैया आरो गानानै देग्राया ओमफ्राय नै आबै बुरैया मानसि बुंनो नागिरदों Ubiau numurda. Ras, tabai. दा बेनोमोन आरो लोगोफोर नै जों गामिनि गथ'फोरनि मालाय बेलागुर जानाया ओमफ्राय देग्लाय गिदिरफोरा बेलागुर बानायासै ओमफ्राय गाबोन फोरबोनि थाखाय इखिजाय एसे साफा सुफा खालामबाय थादों साजायबाय थादों आरोना लोगोफोर गाबोन फोरबो दंना ओमफ्राय नै मालाय ओइ गथ'फोरनिया संनाय खावनाया जाहांबायानो एसे ओमफ्राय आं नै दायो एसे बेरायनो फैबाय आरो ओमफ्राय बेरायनो फैनायाव नै दब्लाबटा होननाय गामियाव बिदि बानायदों मालाय दुइताला स' गाइस नै जोंना फिथा बानायनाया स्टार्ट जाबाय नै आइया बेयाव फिथाखौ बानायगासिनो आरो बाहेराव अरदाब फिसासा बानायना दोननाय दं ओमफ्राय बेयावनो दा जोंहा फिथा बानायगासिनो स' एसे सिनेमेटिक मदाव नायदो लोगोफोर स' लोगोफोर नै दिनै आं फोरबोआव फैबाय ओमफ्राय फोरबोआव जोंना माबा माबि बुजायगासिनो ओमफ्राय नै दायो जोंहा माइनाव लांनाय जासिगोन आरो आमाइ मोनानावनो लांगोन दा नै नायलांबाय थादों नोंथांमोना थ' दायो लोगोफोर नै जों माइनाव दोनहैनो ओंखारबोबाय ओमफ्राय दायो गथ'फोरा जोंहा नै माइनाव लाग्रा ओमफ्राय नै दायो जों दोनहैसिगोन ओमफ्राय नै मोनफैबाय दायो आमाइया आथिं सुना होसिगोन माइनाव लाबोग्रानिखौ ओमफ्राय नायदो नोंथांमोना बिदिनो सुना होनांगौ आरो माने माइनाव लाबोग्रानिखौ ओमफ्राय दायो बे माइनावखौ बै न'आव माइनाव दोनग्रा न'आव दोनहैसिगोन होमबाना जासिगोन आरो माइनाव लाबोनाया दा नै लोगोफोरजों फिल्डआव फैफिनबाय ओमफ्राय नै फिथा रानगासिनो जोंहा मादैया फिथा प्रसादजों लोगोसे मागोनि नामाव स'
So, next video guys. Thank you.